नायनानै एबा खोनासंनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होदो लोगोफोर। मबाइलखौसो बाब आखाइ गारबावा मबाइलखौसो। गैयाबाथाय सेस होजोब। ए माथो गैलालै जालालै सिनजाबानो थांगौआ जाहैदों। दे बे मोनसेबा थिग हामबानो आं नोंनो हिनजावखौ बर'खौ होला एबार नोंनो माबाखौ होनसै आदिबासिखौ ना। गेट ओरै बोखो थाफादो दे मिथिबाय थाफा एक्सिडेन्ट ओइ मरे फैसिगोनलै बे गैला नै जाला बियो बाइकनि मोनदां बाइक सालायनायफ्रानो लाथारा एकदम खिथुआव गारि दंना सिगाङाव गारि दंखौनो मिन्थिया जानला मोनला सालायो गावसिनो बिदिनो लावलाबायो।